आलासिया सफैबाय आंथ' हायो बिसोरनो आलासिया दे आफा सना बेखौनो आं मालासो सफैगोन नंदोंमोन नेगासिनो दंखायोमोन आङो नै नानि जोंफोरना न'आ बिदिनोसैहाय नानि जाब्बा जोब्बानो बेयावनो ज' थालायनोसै फैदो फै न' सिङाव आइ नानि फिसायाबो माथो फै नानि फै न' सिङाव फैदो ओमफ्राय जोंहासो खस्थ' फैनाय जाबाय न' नै हामा खस्थ' जालाबायनांगौ जाखोसै हाजों जेखौ जागोन बेखौनो जागोन नङा होनबा ज' थागोन रानि जेबो सिन्था जानो नाङा मालाय बायदि नंखायाना आंनि आइया नानि उन्दैया खस्थ' मोनगोन न' सिङाव लाबोदो आबा आरो नानि फैदो न' सिङाव जिरायफैदो जागोन दे नै आफा सना आलासिफोरखौथ' लाबोबायहाय माथो खायो ओमफ्राय दा थानायासो जाबजोब जासिगोन नङा होमबा बै रुम खालि थाबाय थानायखौनो फोसाबना होबाय आङो दे माय मोजाङानो जाबाय ओमफ्राय माने माबा आरोना बिसोर बेबायदि माब्लाबाबो दा मोनथोंदि गावसोर मालायनावसो दं होननानै माने गावसिनि गोसो बायदि थानो होदो आयै दे जागोन दे आबा आंलाय माथो बुंनांगौ जाखो गावसोरनि गोसो बायदिनो थागोन आरो थ' सानैबो बिब' बिनानाव जि अन्थाव बाथावहाय गथ'फोरा आगै जों मालायनाव फैनायाथ' फैबाय देनाय अब्लाबो मानोबा गोसोआनो बारा सुखुवासै आंनिया आयु नों एसेबो बेलेग मोनाखै आगै माने गुबुननि न'आव आयु उन्दैयाबो मा बुङो देनाय ओं आगै जोबोद मोजां देनाय नोंदाया जानो आरो आगै मानोबा फैदिया नोंदा सासेया आगै सना बांद्राय सानबाय थानो नांला दे नोङो बेबा मानो फैयाखै जोंथ' मिथिलाबोना आरोथ' मालायखौलाय माथो आसा देनाय दे डक्टर आंकेला मा बुङामोनलाय नोंखौ आराम रेस्ट खालामनो थिनदों न' बांद्राय रायनो नाङा बेखायनो दे दे आगै ओरैनोबा नों दासो मोजाङाव फैहांदों न' आं आरो नोंखौ जेबो जाजानो बाबाय ओं आगै आरोथ' जोंहा सानैजोंनि अनगा सोरथो दङ देनाय दे दसे रेस्ट लाथ'दो दे दायो रायलायबाय थानो हागोन दे ओरैनोबा दासो मोजां फैदों बिसोर जोंखौ खैफोदनि समाव एसेबां मदद होबाय देनाय थानो जायगा होनानै नङाबा बे उन्दै गथ'खौ लानानै आं बहा न' नागिरगौमोन देनाय सैमाफोरबायदि बे बुहुमाव दाबो बिसोरबायदि मोजां मानसि दङ फोथायबाय दे आं इसोरखौबो जाय जोंखौ नांगौनि समाव एसेबां मदद होबाय देनाय आरोथ' जोंखौ मोजाङैबो सिनायामोन जेबो सोमोन्दो गैयाबाबो नै रानि नानिया दसे उन्दुबायना ओं आयं उन्दुथ'बायमोन नानिया ओमफ्राय आङो आयं लिंनो हागोन ना औ हामानो लिंनो हाया जानांगौ जाखो दे लिंबानो जाबाय नै नानि जोंहाबो गैयाहाय ओरैनो जाब्बा जुब्बासो न'फोरानो अब्लाबो नोंसोरो दुखु जानो नाङा बेवहायनो ज' थालायनोसै जोंहा दे जागोन आयं ओमफ्रायथ' बाबुआ गासैबो खोथाखौनो खोन्थाजोबखाबाय आंनो नोंसोरो जेबो बारा सिन्था खालामनाङा दे नानि दे आरो खायफानि जिउआव बेफोरबायदिनो दुखु लिरनानै हरखायो गसायानो माथो खालामनो हानो जोंनालाय मानसिनि जिउआवथ' दुखु जेंना खैफोद बेफोरथ' फैखायो नङा होनबा नाथाय दुखु खस्थ'खौ सहायनानै थाब्लाबो सानसे नङा सानसे मोजां समबो फैखायो नङा होनबा ओं आयं माथो खालामबावनो जिउआनो बेफोरबायदि जाबायबा आरो मिन्थिबायना आयं जुदि आं हारसिंमोनबा आं एसेबांबो सिन्था जानाय नङामोन नाथाय आं आंनि बिनानावखौ लानानैसो जोबोद सिन्था जाबाय थायो देनाय आरो जोंनि एसेबां गाज्रि समाव जोंनि खैफोदनि समाव नोंसोरदि जोंखौ एसेबां साहारा होबाय जोंखौ थानो जायगा होदों आं माबोरै साबायखर बुंबावनो देनाय आयं
दे बेफोरखौ साननो नांलिया जेबो नङा दे गासैबो थिग जालांगोन आरोथ' मिथिबायना आयं नोंसोर सानै फैनायनि उनाव आंहाथ' फिसाजो गैयामोन नालाय सानै फिसाजो मोनबायहाय आङो नोंसिनि महराव आरो मिथिबायना बे न'खौ नोंसोरबो गावनि न' बायदिनो साननानै ला जोंफोरखौ मालाय साननानै माब्लाबाबो दाला बेवहाय नोंसोरो गोसो बायदि थाबानो जाबाय दे आयं दे दे जागोन आयं ओमफ्रायो नानिनि मुङासोबा मामोन आं सोंनोनो बावलायलांबायहाय आंनि मुंखौ इमि होनो आयं हाबाब जोबोद समायना माथो नामाबो मुंजों मानसिजों दे अब्ला नोंबो दसे रेस्ट लाथ'दो नानि आं साहा फुदुंना लायनि र' साहा फुदुङाबाबो जासिगौमोन नामा नांलायला खोमादां दे हा नाङा जायो नामा सोरबा ज' फुदुंनानै लोंनोसै आरोहाय स्रायनो ना माथो होनो एसे आलासि गोदानफोरजों स्राय साहा लोंनोसै गोजोननो दाथ' आबा सोराङाबो मेथाइ लायनानै दोनफैखालायदों नोंसोर फैगोन होननानै बुंनायखाय गावनो लायनानै दोनफैखादोंमोन आयु बेफोरखौलाय मानो लायनो नांगौमोन देनाय नांलायलामोन बेफोरखौ देहाय जेबो नङा आयं र' दानोबा दुंगोन बिदिबा आंनो फुदुंहैनोसै नामाथाय हाबाब नाङाहाय नानि हा नोंलाय मानो फुदुंनांगौ जाखो आंनो फुदुंगोन दे जेबो नङा दे आयं आं मोजांसो मोनो खामानि मावनो आइ गथ'आबो हा फुदुंनो लुगैथारमारदों नोङो आयं आं फुदुंनायखौबो लोंनो नायदो माबायदिबा जायो दे अब्लालाय हा फुदुंनायबानो जाबाय नों गोसोबालाय आं जेबो बुंला जायगा गोदान ना बेखायनो एसे बोरैबा मोनदोंलै आङो उनफोराव एसे थानो सुखुलांगोन खोमा जायखिजाया माबा मोनसे बेबस्था जाबानो थांनोसै दे आरो बेनिफ्राय आरोथ' आगैयाबो बांद्राय मोजाङैबो हामजोबाखै देनाय दासो अपारेसन जागोदान बेखायनो फैथ'बाय दे आरो आंबो उनफोराव न'खौनो भाराखौनो नागिरनोसै बहायबा जोंनिखौथ' बहाबाव देनाय आं फैसाखौनो सुख'नो हागोन ना हालासोथाय इमान बुरजा रां दे आरो नायलांबायल' थानोसै मा जायो जाबाय आरो एमे जोंना दैयाबो खावनांगौसो देनाय जेबो नङा दे खावनो हाखायो दे आंबो ओमफ्राय अब्लाबो ना नोंहा खस्थ' मोनसिगोन एसे दे जेबो नङा दैखौसो जाहैबायना जोंनाबो दे होमबा थाथ' दे दे जागोन आरोथ' थानायफोराबो जानला मानलासो जासिगोन देनाय जेबो नङा दे एसेबां सानद्रायबाय नामा गावहा आरो जोंबोथ' इमान बहाथो धोनिमोन देनाय नोंसोर बायदिनो खासोमोन माथो बेयावबो आरोलै आयु जोंखौनो लानानै जि सानबाय थाबाय सिबाय नोंसोर जोंखौ थानो जायगा होदों बेनो जाबाय दे आरो मानोथो एसेबां सानबाय थायो देनाय आंहासो ओमफ्राय उसुबिदा मोनो देनाय मालायनाव थानो अब्लाबो आगैनि थाखाय थाजाबाय दे आरो ओमफ्रायथ' बे मानसि सासेखौ मानो सानफ्रांखो आङो देनाय नोजोरलायगौ नामा ओमफ्राय नोजोरा नुग्रांबाया खोमा नामाबो दे आरो मानोथो सानबाय थाबावनो आंलाय बेखौलाय बहाबा थांगोनखौबो खिन्थालांबावलायासै नामा मानसियानो ओमफ्राय जोंनोलाय मानो खिन्थालांलायलायनांगौ देनाय मालाय खामानि दङ ना साला सानबाय थालालै आंबो गोसोआनो मानबा मानिथाराखै देनाय नोंसोर मोजांथ' दंना जायखिजाया आंथ' फैखाबाय नाथाय ओमफ्राय बिसोरखौ लोगो हमहैग्रोनो ना न'आव थांग्रोनोथाय आं आगै रोमायासो सानलायबाय खोमा आरोना आं मानो फैथाराखै होनना जेबो नङा दे आंथ' फैखाबायना थांनायनि सिगां खोन्थालांबाबो जागौमोन खोमालै आंबोथ' खोन्थालाङासै देनाय गोसोआनो मानबा बोरैबा मोनथारदों देनाय माबोरै दंथाय बिसोर जायखिजाया थांनानै नायग्रोनांसिगोन खोमालै जेखियानो जादोंला देनाय मालायनाव फैबाबो आङो बिदि ओरैनो माबोरै थानो ओरैनो आं मावा दाङा जानो बोरैबा मोनथारो देनाय एसेबाबो मावनो लुगैयो आरोथ' बिसोरनि आयंआबो माथो जि मोजाङानो थारैनो सोराङाबो आरो आयंआबो जि मोजां बिसोरनि गोसोआदि एसेबां गुवार जोंफोरबायदिखौ थानो जायगा होदों जोंफोरबायदि राहा गोमा जानायखौ हेफाजाब होदों आं मा रावै साबायखर बुंबावगोन साहाजों जानो माबा लाबोदोंमोन आं साहाया दुंबायना दुंसिगोनानोथ' आइया खिन्थादोंमोन नोंसो बानायदों होननानै साहाखौ आइयानो फुदुंखागौमोन साहाखौ मानोथोबा बानायनो नोङो जेबो नङा दे आंसो बानायनो बुंखादों नङाबाथ' आयंआनो बानायनो नागिरदोंमोन
ओमफ्राय नानिया उन्दुबायना? दसे एसे रेस्ट खालामनो बुंदोंमोन आङो। दे होमबा मोजाङानो। ओमफ्रायथ' आरोना जेन'बा माबाफोर उसुबिदा मोनोबा आंनो बुंबानो जाबाय, नङाबा आइनो खिन्थाबाबो जागोन दे। दे जागोन। ओमफ्राय जायखिया बिन्दास था आरोना, गावनि न' बायदि। जोंना आइयाबो जेबो नंखाया। आरोथ' नोंसोर फैनायखौ मोजांसो मोनखादों बियो। माने जोंना रावबो गैया आरोना, आइजों आंजोंल' नालाय। नोंसिनि आयंआ न' जि मोजां रायलायखादों माथो आंजोंबो। आदसा नंगौना? नङाबालाय माथो दिनै? ओमफ्रायथ' माने आं दायो बाजारावबो थांगोन आरोना, हाथायाव दसे थांनो। नोंनो जुदि बाजाराव थाङोबा ना, होमबालाय आंबो थांफानि। माबाफोर नांगौबा आंनो बुंनो हागोन ना? औ जागोन दे, नाथाय अब्लाबो आंबो थांफागोन। दे अब्लाना दायो ओंखारबानो जाबाय। माने माखासे नांगौ जिनिसखौ लायखानो नंदोंमोन आंबो। आरो आगैनि बे मुलि लाबोफाखानोसै नामा? दे होमबा दायो सानसे थांसै। ओमफ्रायथ' साया दुंबायमोन नामा, लोंसै ना? औ दे जागोन, दुंबायानो। ओमफ्रायथ' आं साहा फुदुंनायखौबो दिनै लोंनाय दे। दे जागोन दे, आइ फुदुंनायखौथ' मोनलोंबाय थाखायो नङा होमबा? नों फुदुंनायखौबो लोंसै। दे अब्ला। जोंनाथ' ओंखाम संग्रायाबो जानला मानलासो देनाय। माथो जानो दिनै, जोंनियाबोथ' बिदिनोमोन। आरोथ' ना, आंहा बेफोराव थानायनि हुदा दंखायो दा माथो। नंगौना? औ। जोंनाव फैनानैसो माबायदिबा मोनखो? माबायदि मोनखो माने, आं मा होनना बुंबावनांगौ दिनै दायो? जायखिजाया गोसो बायदि था आरोना। नै फाग्लिफोरलाय, जों फैनायाथ' फैबायहाय। सोराङालाय माथो बिदि सिरि सिरि लाबोनांगौ जाखो नङा होमबा? अब्लाबो जेबो नङा दे आरो, सोरांनि हिन्जाव गोदानखौ दिनै नुसिगोन नङा होमबा? नङाबा माथो? हामाथो दिनै जमा गासैबो। औ जमायाथ' जाखागोन ना, नोंहामजो गोदानखौनो नायनो फैदों आरोहाय जोङो। मायो? माथो सोराङा हिन्जाव लाबबायनो। मा होनखो? लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ बेयावनो जोबथ'बाय। आरो भिडिअ'खौ एसे सर्ट लाबोनाय जाबाय, मानो होनबा मबाइलानो चार्ज गैयालै। बेखायनो एसे प्रब्लेम जादों आरोना। आरोथ' जों मोनसेयाव फैथ'नो हानाय नंला दिनै। औ लोगोफोर, दिनै जों फाग्लि गोसोखौ लाबोथ'नो हानाय नंला। मबाइलानो माने प्रब्लेम जाबायना, भिडिअ'खौनो बानायनो हायासै। दे होमबा ना लोगोफोर। बिदिबा लोगोफोर जों थांथ'दिनिलाय। एबार फैनोसैलाय आरोना फाग्लि गोसोजों। अब्ला नेनानै थाथ'दो नेक्स्ट भिडिअ'खौ। बाय।